गिबियावनो बयखौबो खुलुमबाय। दिनैहाय जोबोद गोजोननाय मोनदों। गहपुर जिल्ला UPPL वुमेन्स विंनि बाहाय वर्कशॉप लानाय जादों, मेल लानाय जादों आरो बेखौ जोङो सिनाखि फोरबोबो बा सिनायलायनायनि मोनसे फोरबोबो बुंजायो। जोङो सेन्ट्रेल UPPL निफ्राय आंजों जोंनि गाहाय नेहाथारि हेलेना आरो जोङो जिल्लानि तामुलपुरनिफ्रायबो जोङो नुजाफैदों आरो बाहाय जोंनि आइजो दैदेनगिरि बिथांमोनखौ जोङो सिनाखि बा सिनायलायनाय फोरबोआव जोङो गावजों गाव मोजां खोथा जोङो फोरमायलायदों, रायलायलायदों। गिबियावनो जोङो UPPL दोलोआवहाय आइजो दैदेनगिरि हिसाबै जोंहा गोबां बिबान दङ, गिलिर बिबान दङ। राजनिति दैदेननायावबो जोङो ओरैनो फैयाखै, जों समाज माने राजनितियाव हाबनानैनो जोङो समाज सिबिनायनि बा समाजनि थाखाय खामानि मावनो होननानैसो जोङो बयबो ओंखारलायदों आरो बाहाय गहपुरनि गोख्रों आइजो दैदेनगिरि बिथांमोनखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोनदों। जोङो बाहाय दोलो हिसाबै प्रमद बर' सारनि दैदेननायाव दिनै UPPL नि दैदेननायाव BTR सरकारा गोबां खामानि रायजो राजाफोरनि मोजांनि थाखाय दिन्थिफुंनानै देखायनो हाबाय जे गोजोन फैनाय लोगो लोगो जोंनि BTR माने फुरा ओनसोलावनो दिनैहाय जौगासारनाय गोबां आइजोफोर, आं आइजो जानानै आइजोनि खोथाखौनो बुंगोन। जोङो आइजो जानानै जोङो जोबोद गोजोननाय मोनदों, खारन जोंनि BTR सरकारा आइजोनि नामावनो गोबां बेबायदि आसनिबो माने बानायनाय जाबाय, दिहुननाय जाबाय आरो दिनै इमप्लिमेन्टेसनबो जागासिनो दङ। लोगोसे डिपार्टमेन्ट जोबोद ओंथि गोनां मोनसे मिनिंफुल डिपार्टमेन्ट आइजोफोरखौ लानानैनो बड'लेण्ड वुमेन एम्पावारमेन्ट मिशनबो दिनैहाय लन्च खालामजेनबाय आरो बिनिबो इमप्लिमेन्टेसना जागासिनो दङ। आइजोफोरनि जौगासारनायनि थाखायनो, डेभेलपमेन्टनि थाखाय, एजुकेसननि थाखाय बा लाइभलिहुड आरो रिसार्च खालामनाय, लिरनाय गोबां खामानिनि थाखाय बाजेट एलकेशनबो होनानै दोनदों आरो लोगोसे माने 650 बड'लेण्ड वुमेन चेम्पियन दानायनि खामानियाबो दिनै जागासिनो दङ। गासिबो BCDC आव सासे थेंक फाख्रि आइजोआ थांनानै जाहाथे आइजोफोरनि जेसेबांखिनि आसनिजों लोगोसे आइजोफोरनि खामानिखौ मावनो थाखाय माने एपइन्टमेन्ट होनायनि खामानियाबो जागासिनो दङ। जों आइजोफोरखौ गोबां मान सनमान होदों, जोंखौ डिसिसन मेकिं माने पलिसि मेकिंआव पार्टिसिपेट खालामनांगौ, बाहागो लानांगौ होननानै जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननायाव, UG ब्रह्म सारनि दैदेननायाव, रोनगोरा सारनि दैदेननायाव जोङो आवगायबोगासिनो दङ आइजोफ्रा। दिनैहाय जोङो राजनिति बिथिङाव जोबोद गोख्रों जादों UPPL हिसाबै आरो जोंनि गेजेरावहाय जोङो मोजां मोजां दैदेनगिरिबो लाबोनो हादों। दिनै गहपुरावहाय नुनानै जोबोद गोजोननाय मोनदों। बिथांमोनहा गिबि खेबनि थाखाय भट होनो थांगासिनो दङ जोंनि फैगौ बिसायख'थियाव, BTC नि बिसायख'थियाव आरो बिथांमोनहा जोबोद माने उत्साह जानानै दङ जे माला फैगोन, माला भट होगोन, माला जों UPPL खौ देरहासार खालामनो हागोन होननानै। नाथाय गुबुन दोलोफ्रा बुंगासिनो दङ UPPL दोलोनि जि आइजो गांखंबाबो पेरेन्टस नुब्लाबो जेबो खामानि मावाखै आरो BTR रेकर्ड दफा मथे जेबो खामानिखौ मावाखै होननानै। BTR दफाया दिनै जाफुंसारनायनि थाखायनो बा मावबाय थानायनि थाखायनोथ' दिनैहाय गहपुरनि नैबे ओनसोलनि मानसिफ्रा दिनैहाय भट होनो मोनगासिनो दङ आरो फैगौ समावहाय खामानिया जागासिनो दङ। दफाफ्राबो मोनफा मोनफा गासिबो जाफुंसारगासिनो दङ। जेसेबांखिनि जानांगौ बेबो गासिबो जागासिनो दङ। दिनैहाय मावफुंजागासिनो दङ। दिनै स्कुल कलेजफ्रा प्रभिन्सियेलाइज जाबाय। फरेस्ट राइट्स एक्टनि गोबांफ्रा FRC दानानै दिनै लेन्ड राइट्सखौ मोननो हाबाय आरो गोबां जोंनि इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टजों लोगोसे माने आवगोल बादि नङा, इनफ्रास्ट्राक्चारा खालि बानायबाय खिन्थु खुनु खामानि गैया। कमिउनिटि हल लुबाय, आधा लुबाय, न' लुबाय, आधा लुबाय। दानि सरकारा प्रमद बर' सारनि दैदेननायाव इनफ्रास्ट्राक्चारजों लोगोसे